UPPL Longle निर्मल कुमार राणा जिंदाबाद আমার ইউপিপিএল লাই আর সানিয়ালাই কোথায় আকারি লৈছে আজি পৰা এজন আমাৰ ইউপিপিএল দলৰ সদস্য ধন্যবাদ निर्मल कुमार ब्रह्मनो भोट हो निर्मल कुमार ब्रह्मको भोट होनानै देरहासार खालामनांगौ गोलावब्ला एसे खस्थ' जायो बुंनायाव ना दे साउथिं UPPL Longle UPPL Longle UPPL Longle निर्मल कुमार राणा जिंदाबाद निर्मल कुमार राणा जिंदाबाद निर्मल कुमार राणा जिंदाबाद उफ्रा बिसायख'थियाव मा जायो सरकारि पक्षआनो देरहायो मानो देरहायो बेयाव गोदान सरकार दानायनि बाथ्रा फैया आसामाव गासै 126टा एमएलए दङ बे 126टानिफ्राय सरकार दानोबा खावफा मोननांगौ खावफा खालामोबा 63 एमएलए नांगौ नाथाय सरकार दानोबा सासे बारा नांगौ नालाय 64 नांगौ जाय पार्टीहा जाय हान्जाहा जाय पार्टीहा नोङो 64टा एमएलए थागोन आसामाव बेनो सरकार दागोन दा जों सरकार दागासिनो दं हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव ना होमबा जोंनाबो उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा मिनिस्टार जोङो लोगो सरकार जानानै दङ जोंहा 7 जन एमएलए मोन दा 6 जन दङ नैबेखौ गोदानै देरहाफिनना जोंहा 7 जन खालामफिननांगौ दा 64 नि जायगायाव जोंहा मा दङ सरकारि पक्षआ 90 जन एमएलए दं दा 90 जन एमएलए मिथिबायना 90 जन एमएलए दं जोंनो नांगौ बेसेबां सरकार दानो 64 नांगौ 90 जन एमएलए दं हमनानै लाथ'दो बे साबायाबो जोंनिनोमोन नालाय 90 नि गेजेरावमोन नालाय साबाखौ जेनेबा दोनथ'बायलायनो 90 निफ्राय साबा खम जायोबा बेसेबां थायो 85 जन ना होमबा सरकार दानो जोंनो बेसेबां नांगौ 67 जनल' नांगौ 85 जन दंखायो सरकार सिमफायनोबो हाया जेबो खालामनोबो हाया जोंनि सरकारानो थागोन आरो सरकारजों थाया जों माबोरै सोरजों थागोन ना होमबा बिपिएफआबो दिनैहाय थांनाय समाव गोलाव समाव थगायबोबाय थाबाय बबेयाव दालां जानोसैनो बबेजों दालां बानायनोसैनो मालाबा बोरमाबो सिथारलायनानै जाहोबाय नङा होमबा सावलिफोरखौ दालाङा दिनै गैया खिन्थु आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंदों बे जोंहारि आमथेखाजों पाटाबारि बारस'नाय दालां उलगुरिजों आमगुरिनिफ्राय राङिजोरा थांनाय दालां बे दालाङा दा प्रसेसआव दङ जागोना एकदम रोखा बेखौ जोंनि सरकारा दिनै बानायनो थांगासिनो दं जों मिथिबायना नैबेजों फैगोन बियो ओरै उलगुरिजों फैनानै आसाम माला बेजों थांनानै थुक्राझार ओरै थांनानै देवस्रि दालां गाहाया बेजों ओंखारनाय गैया होमबा सिदानो निज्लागुरिजों ओरै सिदा बे जानो थांगासिनो दं बे बुंफ्लानाय बाथ्रा नङा बियो आरो नंखाय खोथाखौ आं बुंनो दिनैहाय रोंफेराखै बुंनायबो नङा दा बे जिनिसा जानो थाङो उलगुरि पाटाबारि ओनसोला थांनाय गोलाव समा बेसेबांबा सात जारलायाव दंमोन दिनै नैबे आइफवालि दालां जानायखाय जों एसे मोजां जाबाय नङा होमबा बेजों थांलाय फैलाय खालामो खिन्थु जोंनि गोबां फरायसाफ्रा आमथेखायाव फरायहैयो गोबां फरायसाया ओमफ्राय आमगुरियाव फरायहैयो बारनो थाखाय मेसेङाव जेनेबा दौवानि दालां जाबाय दैज्लां फैयोबा ना होमबा बिमा बिफाफ्रा बिराद बिखा ख्लाब स्कुलाव थाङोबा मा जायो मा देरो मोजाङै थानो हाया अबस्था जायो दिनै कलेज जानो थांगासिनो दं खैला मैलायाव लुखांजोब्बाय दाखालि मिनिस्टार फैदोंमोन सोलोंथाइ मिनिस्टार आमगुरिसिम फैदों माबा खैला मैलासिम सौहैयासै आमगुरिसिम फैदोंमोन बे आमगुरिसिम फैनायाव आं बिथांजों गारियाव गाखोनानैनो रायज्लायबाय थादों जे जोंहा कलेजआ लुखांबाय क्लासआ स्टार्ट जानांसिगौ आंखौ बुंबाय बोले नों लिरनानै हरदोल' क्लासआ एबारनि एकाडेमिक सेसनावनो जानांगौ आं लिरनानै हरबाय दा प्रसेसआव दङ दा कलेजआव फरायनो थाङो जोंना ओरैनिफ्राय बारगोन मागोन ना होमबा दालां गैया बिराद मोनसे सात जारला दिनै दालांखौ जोङो बानायनो थांगासिनो दं दा नैबे दालांनिफ्राय जाखांनायनि उनाव बे निसिमा बा बिसेसखै जा नैबे उलगुरि बे उलगुरि पाटाबारि ओनसोला दिप बायदिमोन दिनै मोनसेजों लामाया गेवबाय जोंहा आरोबाव बेखौ बै दालांखौ बानायनानै बे ओनसोलखौ जौगासार मोनसे ओनसोल हिसाबै जोंहा दानांगौ उलगुरिनिफ्राय पाटाबारिनिफ्राय ओरै बेंटल बारनानै न' लुहैनाय मेरला दंसोगारो नङा होमबा मानोना बेयाव जारला जायो थानो थांनाय फैनाय गोबाङा हौरै थांबाय सापागुरियाव नङा होमबा सापागुरि गोजोनपुरियाव गोबाङाबो न' लुनानै थाहैबाय उलगुरि ओनसोला गोग्लैसोनायनिफ्राय गोग्लैसोनाय
दा बे दालाङा जायोबा नों नायदो उलगुरिनि हा हुनि दामफ्रा माबायदि बारायो दाखालि आङो एमपि जानानै थांनाय लोगो लोगो मिनिस्टारनो लिरनानै होबाय दिनै बे नैबे अबस्था सिगांग्रो रिपेयारिं नांग्रोगौ लोगो लोगो मिनिस्टार आंनो फिननाय हरफिनबाय बेखौ आं टेकआप खालामगासिनो दं दा रिपेयारिंनि थाखाय 16 कौटि सेंसन जाना दं टेन्डार जाना थांगासिनो दं प्रजेक्ट डाइरेक्टरा दाखालि आंनो बुंहरबाय सार नोंथाङा जि लिरनानै होदोंमोन बिनि इन्सट्राक्सना आंनिसिम सफैबाय सार्भे खालामसिगोन दा नायनाय बिग्रासो मानसि गैयामोन जोंहा थांनाय 10 बोसोराव जों लस खालामना लादों सेन्ट्रेलाव जों दा सानै एमपि दं जायखिजाया थासारियावनो जोङो खोथा बुंनो हायो बिनो हायो आरो बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिग्रा दैखौसो गाबो दा जोंहा आङो दा वाटार रिसोर्सनि स्टेन्डिं कमिटिनि मेम्बार दा सेन्ट्रेलाव गासैबो एमपिखौ मोनफा मोनफा डिपार्टमेन्टआव मेम्बार खालामनानै होयो दा आङो वाटार रिसोर्सनि स्टेन्डिं कमिटिनि मेम्बार ओमफ्राय डनार मिनिस्ट्रिजों जोंहा शिलंआव हेडक्वार्टार बेनि आङो कनसालटेटिभ कमिटिनि मेम्बार जानानै दं डनाराव दा नर्थ इस्टनि जौगानायनि खामानिया डनारनि गेजेरजों फैयो दा बेयावबो मेम्बार दङ ओरै जोंहा नायदो बिमा दैनि खुरखानाय नांगोल दैनि खुरखानाय फुलहुथिनि खुरखानाय माख्रानि खुरखानाय माबायदि अबस्था जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुल गिर्जाफ्रा लुथ्रुदनांगासिनोसै दा बिदि पार्मानेन्ट मोनसे सल्युसन जानो थाखाय जोंहा बेयाव दंहैखासै जों सेन्ट्रेलाव सानै दं मानोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जों लोगो सरकार दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव अल पार्टि मिटिं जायोबा जोंखौबो लेङो दा जों सानैल' मालाय मा जानो मानोना जों बिनि लोगो दा एनडिएनि जोङो पार्टिनि जोङो मेम्बार एनडिएआव गासै 21टा पार्टि दङ एनडिएआव बे 21टानिनो इउपिपिएलआबो मेम्बार दा जोंखौ अपोजिसन हिसाबै नङा जोंखौ पजिशनाव थानाय एनडिएनि मेम्बार हिसाबै जोंखौ हांख्रायो बेयाव जों खोथा बुंनो मोनो दा बे सुबिदाया जोंहा दङ